खुलुमबाय जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय गामियावहाय आथिं मंगल दं आरो बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै होननानै सानबाय। ओमफ्रायहाय आंनि दिनै हारसिं आवगाय फैग्रोबाय आरोना एसे खामानि मावनानै होनोसै होननानै। ओमफ्रायहाय दिनाबो बिराद गाज्रि अखा हादों नै साथा हमनासो फैदों। ओमफ्राय जायगाया माबायदि जानानै दं जानो बिराद दिगदार जासिगोन दिनै एसे खस्थ' जासिगोन मानसिफोरा। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। मोनफैबाय जायगायाव नै ओमफ्राय नै इजा आब'आ मान साफा खालामगासिनो दं। नै अखा हानायजों दिगदारथार जाथारबायहाय ना आब'। नैबे आब'मोनहानि न'निफ्राय इजा नै भिउफोरा बिराद मोजां नुहुरो दुब्लिबारि। नै जाग्राफोरा ओइलाय नैबेहाथ' गामला लाबाय जानो। जानायावनो बोलो हो मावनायाव दा हो। लोगोफोर बेना फिसाजोआ पुलिस साख्रि मोनबाय दाखालि पार्टि जानांगौ बेनिफ्राय। मावदोंना आब' अखायाव खस्थ' जाथारदों। एक सप्ताहनि बारबाय खोमा ना आब'। एसे अखा हाखो नागाराबो मायाबो आंनि अमाया खस्थ' बानायदों नैबेयाव मिरामिस आंनि फाला पनिर बानायनाया। बेयावहाय मटरखौ रुइहोग्रोनानै लानोसै आरो ओमफ्रायसो बिलाहि होगोन आरो। नै दा एसे देलायनानै फैबाय। दहाय थांनानै एसे खामानि मावनानै थांनाया जेबो मावाखै ओरैनो पनिरल' संदों आङो। पनिर मिरामिस जानाय दङ एसे संबाय ओमफ्राय फुंनि ओंखाम जाबाय एसे। ओमफ्राय नै दा गथ'फ्राबो स्कुलाव थांदोंमोन नालाय स्कुल गबाय ओमफ्राय स्कुल गनानै ओमफ्राय लानानै फैबाय आरो बिसोरखौ ओंखाम जाहोहैनोसै। ओमफ्राय दा स्कुल गबाथ' आरो टिउसन दंबावो। जा सबि आं ओमफ्राय जा गथ'फोरनो एसे देलायबाय आरो दहायथ' देलायाखैमोन। बारा देलायाखै एसे। बेसां आथिं मंगल हाबा पार्टि जोंनि गामियाव जोबानो पार्टि। ओमफ्राय आंना भिडिअआ खालि आथिं मंगल हाबा बेफोरबायदिनिल' आरोना। दा मोनहैबाथाय देखायनोसै। रायजोर आमार महिलाफोर आब' आबै सब दङ खुलुमबाय खुलुमबाय। মই এখন সমাজত মানে সমাজে মোক ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে।
Profesor Basumatari. Pura ngal. Pura. Oh, anu. Ada kok ini. Oke, mau ini pura kok. Mana order ini? বিশেষ Ayo lama. Soalnya ini piye kok. Roro. Ija lag रही Senang saja, coba. Itu. Oh, baik. Ya kan? 찾아가. Kolom, bima ko kolom, sir. Bima ko kolom. 감전해 보고 오자. Hey, nunggu malah betul, hung. Hey, nunggu malah betul, hung. Hung. Apa ini? Gimana? Oh, di mana aja? Apa, kubo. Bori loga, bori. उल्टा जादों उल्था जादों माबाया दे माबायदि मासर लगायल'बोथ' जों मोजां इबारसो मोजां जायाखै बिमा गानहोबाय मावनो रोङा फामा गानहो साजु गैया फा ओइथ' गाननो लान्दायनिफ्राय बोरैसोथाय बिमा गाननाय गोथाव जायोथ' जाबाय दे नङा
हामा मोजां गानो नङा उननि खोथा नङा मोजां अनना गानो नंगौ नङा गामोन मिलायनानै गारनो हागोन दोनै मिलायगोन दोनै मिलायगोन मालाय बिमा गानो गाव मिलायनानै दे एबार रायजोफ्रा दे होदो दे जाथ'बाय नोंसोर जागोन दे जों गावनाव जागोन